साननिफ्राय दावबायनानै अखाफोरनि खोला फारसे एबा साउथ पलाव रबट दैथायहरनानै बेनि सायाव बिजिरसंहैनो नाजानाय। दिनै बियो मोनसे बादायज्लायनायनि महराव सफैबाय। दिनै भारतआ मुलुगाव मोनसे जौगाफुनाय हादर। बोसोरसेनि उनावनो आरो नाजाबावनानै चन्द्रयान-3खौ अखाफोराव बेखेवहरफिननो हानाया बयबो भारतारिखौनो गोग्गानाय लाबोदों। बोहैथि बोसोरनि 14 जुलाइखालि चन्द्रयान-3खौ आन्ध्र प्रदेशआव थानाय श्रीहरिक'टानि सतीश धावान स्पेस सेन्टारनिफ्राय अखाफोर फारसे बेखेवनानै हरनाय जादोंमोन। चन्द्रयान-3आ दिनैसिमाव बुहुमखौ खेबबा गिदिंखांनायनि उनाव बुहुमखौ नागारलांनानै आरो अखाफोरनि सोरगिदिं खेबबा गिदिंखांनायनि उनाव बाग्लायग्रा बिक्रमजों अखाफोराव सं दाननो थाखाय रबटखौ ओंखारहोनो थागथियारि जाबाय। बे सप्तानि 23 आगस्ट अक्ट'सोआवनो अखाफोराव बाग्लायग्रा बिक्रमखौ ओंखारहोनो हानायखौ इसर'निफ्राय मिजिंथिनाय जादों। चन्द्रयान-3नि बाग्लायग्रा बिक्रमा दा अखाफोरनिफ्राय 157 किमि गोजानावनो दंसै। अखाफोराव ओंखारहैनायाव जाहाथे गोसायै सौदावहैया बेनि थाखाय खारथाइखौ 19 आगस्तआव गिबि खेब बाङाइ खालामबाय आरो नैथि खेबनि थाखाय 20 आगस्तआव बाङाइ खालामबावनाय जागोन। सिगांनि चन्द्रयान-2नि बिक्रमा बे बाग्लायनायावनो खारथाइखौ सामलायनो हायैयाव सिगनेल जनानै बाग्लायग्राया बहाबा गोमाहैदोंमोन आरो चन्द्रयान-2नि जोबथा सिमानि जाफुंसारनो गोनाङाबो बेयावनो थाबथादोंमोन। बै समावनो अखाफोरनि खोला फारसे एबा साउथ पलाव भारतआनो गिबिसिन बाग्लायनो हाबायमोन। चन्द्रयान-2निफ्राय गोबां सोलोंथाइ लानानै बे बाराव चन्द्रयान-3नि बाग्लायग्राखौ सिगांनिख्रुइ गोख्रोंसिन खालामनानै हरनाय जादों होननानै इसर'निफ्राय फोरमायथिदों आरो दा बिनि देहायाबो थाग थिगैनो सोलिगासिनो दं होननानै इसर'निफ्राय फोरमायथिनाय जादों। फारसेथिं रासियाबो दाखालि बावैसो 11 आगस्तआव लुना 25खौ अखाफोराव बेखेवना हरदों आरो लुना 25आबो बे सप्तानि 21 आगस्तआवनो अखाफोराव ओंखारहैनो हानायखौ मिजिं थिदों रासिया स्पेस सेन्टार मस्क'निफ्राय। नाथाय मोननै रायजोनि गेजेराव सोर गिबि सौहैनो हागोन एबा बे बादायज्लायनायाव सोर देरहासार जागोन बेखौ समासो खिन्थासिगोन। अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम जाहाथे बेबायदिनो गुबुन गुबुन मिथिनो गोनां भिडिअफोरखौ मोनबाय थायो।